Hello guys, follow ground नोंथांमोनखौ बराय थाबाय. So guys, फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै. So नोंथांमोनाथ' थाम्बनेल नुनानै मानसिखौथ' मिथिखाबायनो सिनायखाबायनो मानो होनबा बिथाङा जोंनिया ससियेल मिडियायाव बर्तमान बहुत दावराव-दावसि सोमजिगासिनो. बिथांनि नामानो जादों कनजिता बर'. So बिथाङा guys फाइनाली समाजजों बुजाबाय, मोनमारबाय, बिगुरा गुमारबाय. मानो होनबा बिथाङा गावनि रिलाव जात सभाबनि थाखायनो बुजाबाय, नङा होमबा? So guys दिनैनि भिडिअ नोंथांमोननो आङो जे कनजिता बर' बाजिखौ समाजाव मिटिं खालामनायनि भिडिअखौनो खिथानाय जागोन. So नोंथांमोना दायो बिना टाइम वेस्ट खालामालासे बिथांखौ मिटिं खालामनानै मा खामखो बुखोना रायखोना ना माबाफोर जुरिमाना होखो नोंथांमोना नायनानै लादो. कुनुदिन लाइ होनाय जानाय नङा. लाइ होदों साया समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा? दा फिसा फिसौ देराखै नामा? दा लाजिनाय गैया नामा? दा मानसिमोन गैया नामा? जोंहा दिनै फिसा गिदिर दङ, फरायनाय दङ, जालादि मोनबाय, फिथाइ मोनबाय, दा लाजिनांगौ दङना न'खराव? ससियेल मिडियानि गेजेरजों मिटिं खालामनाया जोङो दिनैनो निमाहा बिनांगोन. हाग्रा बारियावबो जोङो आवाज सावबाय, आवबो आवाज सावो जों सानै मानसि दंमोन. सासे दा बुंनानै थाबाय बिनि बेरासिन जागासिनो थाबाय दाला. नैबे समाव बन्द जानांगौ. बुजा खांबायबो जोंजों आरो दाख्लै बुजा खांबाय. नायखाबायनो जे कनजिता बर' बाजिखौ मा खालामखो आरो होबावनांगौ बेखौ एसे खम जाबाय होनाया मिथिबायना एकदम मानसिफोरा जेनेबा रस्ट खालामबाथाय मा होनो बे बारासो खिथिमोन जेनेबा अभार नांनायनि हदायबो बाराखा बेखायनो बिथाङा फाइनाली समाजजों बिगुरखौ बुखुजाबाय बिराद मोजां मोनदोंलै मिथिबाय आं बिराद मोजां मोनदों आं बाबायमोन जेनेबा बिनि माबाखौ नायनानैनो एक्टिंखौ नायनानैनो फेसबुकाव बाबा नांगौनि बारा आरो रिल बानायनायनि एसे मोजां बानायब्रा जोंबो सापर्ट होगोन मिथिबायना जोंबो शेयार खालामगोन माबायदि रिल बानायो बाबा रायजानायल' कमेन्टआव इमान रायजायो थेवब्लाबो सोलाया स' आं मोनसेल' खोथा बुंनो सानदों दायो जोबथायाव जे सब मोनसियानो मोनसे धर्जनि सिमा थायो नङा होमबा बे धर्जनि सिमाया बारबाथाय मोनखायो जे बेसेबांथो नायना थाबावनो नङा होमबा फाइनाली मोनमारबायनो नुखाबाय नोंथांमोना भिडिअआव स' मोजां जाथोंसै दायो बारा मा होनो रिल बानायबावबाबो इयुनाव जेनेबा रिल बानायबाबो एसे मोजां बानायसै नङा होमबा जों सापर्ट होनोसै नङा होमबा ने स' गाइस दिनै भिडिअखौ फोजोबबाय नोंथांमोननो बे भाइरेल रिलखौल' खिथानो थाखायल' आं दिनै भिडिअखौ बानायनाय जादोंमोन स' नायखाबाय नोंथांमोना नायो आरो माथो बुंबावनो नङा होमबा स' गाइस भिडिअखौ फोजोबबाय टाटा बाय गुड नाइट